खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 जुन सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि हाबा मावनो थाखाय बिबान मोनफागोन। दसे समबो जिरायथेरना थानो सम मोननाय नङा। वृष राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। रांखावरि आरजिना लानो मोजां सान। मिथुन राशि। गावनि थांखिखौ होसोनायाव जेननांनो हागौ। गोसोखौ बायग्लिनाय मोनगोन। कर्कट राशि। नोंथाङा गिदिर जाब्रबथायनिफ्राय रैखा मोनगोन। गोसोआव गिखांबाय थानाय सोमजिगोन। सिंह राशि। गावनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय गोहो बोलोनि गोनांथि जागोन। थांखिसिम सौहैनो हागोन। कन्या राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जाखांफिननो हागौ। देहानि थाखाय गोग्लैसोना थानांगोन। तुला राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन। नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। वृश्चिक राशि। गावनि अहंकारावनो धोन दौलत खहा जानो हागौ। दुखुनि गेजेरजों साना बारलांगोन। धनु राशि। नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन। रंजा खुसिनि सान जागोन। मकर राशि। मावनो लुबैनाय खामानिखौ मावनो खाबु मोनगोन। साननायफोरा जाफुंगोन। कुम्भ राशि। गावनि आंगोजों नंखाय बाथ्रा बुंना थगायजानो हागौ। सोमोन्दो गावस्रालायनाय जागोन। मीन राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।